खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिमा आरो बिदाया गारि एक्सिडेन्ट जादों। दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिमा मृणालिनी देवी आरो बिदा दिगेन्द्र बिश्व शर्मामोनहा गुवाहाटीनिफ्राय कार्बि आलंनि दिपुआव मोनसे हाबाफारियाव फैनाय समाव मरिगाव जिल्लानि सिलसां ओनसोलाव बिसोरनि गाखोनाय गारिखौ गंसे SUV गारिया सौफैनायनि जाउनाव मोनसे फिसा जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाय जानायाव रावबो जखम एबा जिउ गोमायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर कृपेश दैमारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गुवाहाटीनि नेमकेयार हार्ट इनस्टिट्यूट एन्ड रिसार्च सेन्टाराव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा थांनाय 2022 मायथाइनि डिसेम्बर दाननि 21 अक्ट' खालिनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर कनिन्द्र बसुमतारिया कृपेश दैमारिनि देहानि सोमोन्दै खौरां लाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं जौनि फालांगि खालामना हमजाबाय सासे पुलिस कनस्टेबलआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे पुलिस कनस्टेबलनि मुंखौ अनन्त बरा होनना मिथिनो मोननाय जादों। बियो अरुणाचलनिफ्राय जौ लांखुमानानै फानफैनायनि दायाव पुलिस हानजाजों हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अनन्त बराया गोबाव समनिफ्रायनो अरुणाचल हादाबसानिफ्राय जौ लाबोनानै फालांगि खालामबाय थायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै फुङाव बे पुलिस कनस्टेबलखौ गलाघाटनि जाम्बुगुरिनि पुलिस हानजाया अनन्त बरा मुंनि बे कनस्टेबलखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे गिथाव बाथाव जाथाय। मैया समबार मोनायाव गंसे टेम्प' गारिया गंसे ट्राकजों सौग्रावलायनानै मोनसे न'खरनिनो सा 7 सुबुंफोरा जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव उन्दै गथ'फोरबो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाया बिहारनि कटिहाराव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।